खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। आसाम पुलिसनि सासे जवाना अखाफोर दानथामनिफ्रायनो गोमानानै दङ। रायजो सभानि मोन 56 मासिनि थाखाय 27 फेब्रुवारियाव बिसायख'थि। BKWSनि समष्टि बानायनानै सरकारा फोसावनायखौ बरायदों UBPआ। BJP दोलोनिफ्राय ओंखारलांनाय बारग' MLA दिलीप कुमार पालआ BJPआव फैफिनबाय। FIR होजानायनि उनाव भुपेन बराया जरहाट पुलिसनि खाथियाव नुजाथिदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। नगावआव थानाय 9थि APBNनि कन्स्टेबल सबिन नाथ मुंनि सासे जवाना अखाफोर दानथामनिफ्रायनो गोमानानै दङ। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला कन्स्टेबल सबिन नाथआ अखाफोर दानथाम सिगाङाव मिजोरामाव बिसायख'थिनि डिउटियाव थांदोंमोन। नाथाय बै समनिफ्रायनो सबिन नाथ मुंनि सासे कन्स्टेबलआ गोमानानै दङमोनब्लाबो पुलिसआ जेबो उदिसखौनो लायाखै होननानै नखरनिया अजद होदों आरो DGP JP सिंहखौ नागिरनानै दिहुननो खावलायदों। फैगौ एप्रिल दाननि 2 आरो 3 अक्ट'आव लांदां जानो गोनां गासै मोन 56 मासिनि थाखाय बिसायख'थि आय'गआ बिसायख'थिनि खालारखौ फोसावबाय। सोलिफु बोसोर 2024नि 27 फेब्रुवारियाव गासै मोन 15 रायजोआव खुंनाय जागोन। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला उत्तर प्रदेशआव मोन 10, महाराष्ट्रआव मोन 6, राजस्थानाव मोन 6, बिहाराव मोन 6, सोनाब बंग'आव मोन 5, मध्य प्रदेशआव मोन 5, गुजरात मोन 4, कर्नाटक मोन 4, आन्ध्र प्रदेशआव मोन 3 आरो तेलेंगानायाव बिसायख'थि जागोन होननानै मिथिहोदों। 28 आरो 29 जानुवारि अक्ट'खालि चराइदेव जिल्ला सनारि बेंगानाबारि दिहाखाबि गामि दावखा फोथाराव मेहेरगोनां खुंफुंनाय मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा 10थि बोसोरसालिया जथुम्मानि गेवलां मेलाव आसामनि थाखो बिफाननि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ 1 दाननि गेजेराव सरकारा बिटिआर सुक्तिनि बिथाजों बिटिआर बायजोनि बर' सुबुंफोरनि थाखाय दाजानाय बर' कसारि अनसाय गाव हायुङारि खुंथायनि गामि सोसननाय आरो समष्टि बानायनाय खामानिखौ आबुं खालामगोन आरो बे बोसोरावनो बेनि इलेक्सन गेलेहैगोन होननानै फोसावनायखौ बरायनानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो थाखो बिफाननि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुखौ साबायखर बावनायजों लोगोसेनो बर' कसारि अनसाय गाव हायुङारि खुंथायखौ गोहो गोनांसिन खालामनो सरकारखौ खावलायो बिटिआर सुक्तिनि सायाव सागान होगिरि बिथांमोना। बेनि अनगायैबो हाबाफारिनि थान्दै मेलाव आजावनानै लानाय थिरांथाफोरखौ खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्मआ खौरां बिजोंजों रायजोफोरनो फोरमायो। बेंगानाबारि देहाखाबि गामि दावखा फोथाराव बानजाय जानाय खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा 10थि बोसोरसालिया जथुम्मानि थान्दै मेलाव 3थि बर' गोजोन गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाखौ थाबैनो मावफुंनाय बिटिआर बायजोनि बर' सुबुंफोरनि जौगानायनि थाखाय दाजानाय बर' कसारि अनसाय गाव हायुङारि खुंथायखौ आबुं महर होनायखौ जयै बर' मिडियामखौ जौगानायनि खामानि मावनाय बर' कसारि अनसाय गाव हायुङारि खुंथायनि बिथायाव गोनांथार सोलोंथाइनि सायाव गोनांथार होनांगौनि सायाव नारसिननाय खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय ओंखारनानै खालि जानाय जायगाखौ आबुं खालामनाय फैबाय थानाय 18 जुलाइआव खौसेथि बर' सुबुं आफादनि 11थि जोनोम सानखौ नगाव जिल्लायाव खुंनाय खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोरसालिया जथुम्माजों लाबोफाबोनाय गोसोखां देबेन नार्जारि बुलुर बादायलायनायखौ बे बोसोरनिफ्राय 19 बोसोर सिंनिफ्राय दख'रानिफ्राय लेभेलनिफ्राय जिल्ला बेनिफ्राय मिरु जथुमाव बाहागो लाहोनायनि थिरांथा लानाय जायो। बराक सेरफांनि सिलचराव BJP दोलोनिफ्राय खननै MLA जाबोनाय दिलीप कुमार पालआ थांनाय 2021 मायथाइयाव BJP दोलोखौ नागारनानै थांनायनि उनाव मंगलबारखालि गुवाहाटीनि बाजपेयी भवनाव हाबफैफिनदों। आफादगिरि भवेन कलिता आरो केबिनेट मन्थ्रि पीयूष हाजरिका जयन्त मल्ल बरुवामोननि नुजाथिनायाव गासै सा 150सो गुबुन गुबुन दोलो फारियै कंग्रेस आसु बायदि बिथिंनिफ्राय हाबफैदों BJP दोलोआव।
आसाम प्रदेश कांग्रेस दलनि आफादगिरि भुपेन बराया नगाव पुलिसजों एफआईआर होजानायनि उनाव मंगलबार खालि जरहाट थानायाव नुजाथिहैदों। मख'नो गोनांदि राहुल गान्धीनि भारत जोड़ो न्याय जात्रानि समाव जरहाट पुलिसा कांग्रेस दलनि हेंथायै एफआईआर होदोंमोन। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।